खुलुमबाय दिनै 2 नभेम्बर 2023 समबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। केरलानि कोची नाभाल बेसआव गंसे हेलिकप्टारा गाज्रि जानानै गोलैलांनायाव सासे नेभिया अबथिरायै जिउ गोमादों आरो सानै क्रिउ मेम्बारफोरा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय सानै क्रिउ मेम्बारफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। जेब्ला बिथांमोना इन्डियान नेभि चपाराव ट्रेनिं खालामगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। आईटीबीपीनि सासे जवाना अरुणाचल प्रदेशनि किमिन जिर' लामायाव बिसोरनि गारिया लामानिफ्राय फिस्लायना गोलैलांनानै 300 फुट गोथौ हाखराव गोलैलांनायाव जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय जवाननि मुङा जाबाय लक्ष्मीनंदन देउरी, लखीमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय देउरी गावनि थागिबि। उत्तर प्रदेशनि बुटा पुलिस बादानि सिङाव थानाय गुगा गामियाव सासे सुबुङा गावनि बिसि प्रीतिया गावनि बिमा-बिफानि नखराव थाहैनायाव फिसाया करवा चौथ खालि लेंहरनायाव बिसिया गावजों फैयैनि जाहोनाव दुखुखौ सहायनो हायैयाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय फिसायनि मुङा जाबाय प्रमद कुमार। महाराष्ट्रनि रायघाटआव गंसे फार्माकिउटिकेल कम्पानियाव हरखाबै ब्लास्ट जानानै गिथाव बाथाव अर खामनायजों गासै 7 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बे जाथाया ब्लुजिट हेल्थ केयारआव जादोंमोन। महाराष्ट्र रायजोनि चंद्रपुराव मासे लख्राया मासे मोख्राखौ सिखार खालामनो नाजानाय समाव मानैबो लाइनजों बोगथाबजानानै थैदों। मोख्राया ट्रेन्सफर्माराव जिरायबाय थानाय समाव लख्राया मोख्राखौ सिखार खालामनो नाजानायाव बे जाथाया जादों। जोंनि मोननो गोनां मोनथायखौ मोनाब्ला, दानसेयाव 10,000 रांनि दान बान्था मोनाब्ला मास मोनसे जोङो ताला बन्द खालामगोन, ओंखाम संनाय नङा, जोङो फरायसाफोरखौ रसा नांहोगोन होननानै ओंखाम संग्रा आइजोफोरा गोख्रों खुद्रिसानानै बाथ्रा बुंदों। 4 थारिख जोंनि संग्राम खालामनायनि जाथायानो जाहैबाय जोंनि सेलारि मोनैनि थाखाय जोङो स्कुलाव 9टानिफ्राय जोङो ओंखाम संनो थाङो जोंनि न' बां न'नि खामानिफोरखौ गारनानै 2टाल'खै जों खामानि मावो। दिनै जोंनो सेलारि मोनैखाय 30 थाखा हाजिराजों जोंनि न'खरखौ जों बोरै फोथांनो, जोंनि न'खरखौ बोरै फोथांनो, फिसा फिसौजों जों बोरै गानहोनो जोमहोनो। बे 30 थाखाजों जोङो मा मोनजायो मा मोनलोङो, जेबो मोनजाया मोनलोङा, बेनि माइरं सेरसेबो मोना। आरो बिटिआर सरकारा गोबां अरुणोदय बायदिसिना ओरैनो जिरायनानै थाग्राफोरनो ओरैनो बेखौ सोना होनो हादोंबा जोंनि मावनानै मोननांगौखौ जोंनो मानो होनो हायाखै प्रमद बर'आ दिनै? प्रमद बर'आ सिगाङाव गोदो मा बुंदोंमोन? बे बुंदोंमोन गोरिब दुखिद्र मानसिफोरखौ आङो नायगोन, परिबर्तन जागोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। प्रमद बर'नि परिबर्तन जागोन होननानै बुंनाया बोरो दिनै जोंनो मानो 30 थाखा हाजिरायाव जोंखौ दोनदों? लाजिनांसिगौ। परिबर्तन जाबायब्ला जोंनो बे सेलारिफ्रा बारायनांसिगौ। दिनै जोंनो मानो बारायनानै होनो हायाखै? जोंनो सेलारिखौ नांगौ। जों बेयाव संग्राम खालामनाया जोङो सानब्रै जाबाय आरो जोङो बे संग्राम खालामनायाव सानब्रैयाव जुदि जोङो जेबो डिमान्ड मोना जोङो बे आरो खालामबावगोन जोङो। स्कुल न' बन्द, जों जिराया, जों स्कुल थाला, ओंखाम संग्रा फाकघरफोरखौ जों मा खालामगोन? जोङो थाला होगोन, 1 मास थाला होगोन जोङो। आरो जोंनो गोख्रैनो जोंनो फिननाय नांगौ, गोख्रैनो जोंनो सेलारि जोंनो बारायनायनि जोंनो दिनैनि दिनावनो जों मोजां खबर मोनाब्ला, जोङो मोजां रिप्लाइ मोनाब्ला जोङो आरोबाव होगोन आरो होगोन। जोङो मेंनाय गैयै जोंनि जिउआ गोमानानै थांब्लाबो जों रावबो गिनाय गैया। जोंनि बिमा माहारिया ओरैबायदि जोंनि फिसा फिसौखौ जोङो फोरोंलांनो जाहोलांनो थानबान जाबाय। बिनिखायनो जोङो ओरैबायदि अर जोंनायजों जोङो संग्राम खालामदों। संग्राम बिटिआरनि प्रमद बर'खौ जोङो बुङो गोख्रैनो जाहाथे जोंनि थाखाय राहा लायो। राहा लायाबा जों आरोबाव खालामगोन। स्कुलाव मानो नायबाबायो, डिउटि खालामो, मिड डे मिलनि खरसाफोरखौ होयो, माइरंफोरखौ हरो, जोंनि बिथनखौ मानो होआ? बे बिथनखौ मोनाबा जों मारै संनो? ओंखामखौ जों मारै संनो? बोरै जों 30 थाखा हाजिरानि सानफ्रोमबो जोंनि फिसा फिसौखौ रसा फोनांनानै बे स्कुलाव जोङो खामानि मावबाय थानो हायो नामा? आरो बे 30 थाखा हाजिराखौ जोङो नांगौ बायदि माहिलि जों मोना। समनि गेजेराव अबेबा मासनि गेजेराव मोनो, जोङो मास मोननैनि होगोन, 6 मास 7 मास पेन्डिं जागोन। जों बिदिजों न'खरखौ मारै फोरोंनो? प्रमद बर'नि फिसाफ्रा बेसेबांबा गोजौ लेभेलाव फोरोंनानै दङ। जोंनि फिसाफ्रा स्कुलाव ओंखाम संनानै दिनै लेखा रोंनांगौ गैया नामा? जोंनि फिसाफ्रा
जों माब्रै जोङो फोरोंलांगोन जोंनि फिसा फिसौफोरखौ माजों जाहोलांनो जोङो सानफ्रोमबो 24 घन्टा स्कुलाव जोङो खामानि मावनांगौ खनसे संहैयाबानो ओरैबायदि स्ट्रिक्ट मास्टारफ्रा जोंखौ रायो एसेबां जुदि स्ट्रिक्ट खालामोबा जोंनि बेथनखौबो स्ट्रिक्ट खालामनांगौ जोंनो नांगौ रोखोमनि होनांगौ जोंनो नांगौ 10,000 मासाव जोंनो नांगौ जों बांद्रायबो बियाखै 10,000ल' बिदों जोङो बेखौ मानो होआ सानफ्रोमबो खाथिनायखौ नायोबा जों बेखौ मोननांगौ गोनां जोङो मानो मोना बेनिखायनो जोङो प्रमद बर' बिटिआरखौबो जों खावलायदों गोख्रैनो जाहाथे जोंनो बे 10,000 बेथनखौ गोख्रैनो जोंखौहाय आखायाव लायो आरो एक्सेप्ट खालामो एक्सेप्ट खालामा जुदि जोङो आरोबाव मास मोनसे जोङो थाला बन्द खालामगोन स्कुल ओंखामखौ संनाय नङा जोङो सात्रफोरखौ जों रसा फोनांगोन सारा मा राहा लायो जोङो बिनि बुंनांगौआ बेनो आरो बुंदों हेमन्त बिश्व शर्माया गिदिर गिदिर प्रग्राम बायदिसिना बानायबायो दिनै जोंनि सेलारिखौ मानो होनो हायाखै बे माबाया बेखारावबा ओरैनो ओरै एकदमबारे प्रग्राम बानायबायनानै थाखा गारहैनो हादों आरो जोंनो बे ओंखाम संनायखौ मानो होनो हायाखै बे हेमन्त बिश्व शर्माया जोंनि दायित्व लानांगौमोन बियो गिदिर गिदिर प्रग्राम बायदिसिना बेखारावनो थाखा गारबा बायदों दिनै जोंनो सेलारिखौ होआखै मावनानैसो जोङो बिदों बेखौनो होआ आरो माथो अरुणादय बायदिसिनाफोरखौ मावा मारैनो ओरैनो दुनायानि अल गासैयावबो बयबो ओरैनो मोनजायो जोंना मावनानैबो जोंनो अरुणादयखौबो जोंनो होबावा गासैखौबो जोंनिखौ मा खालामखो अरुणादय होगोन होननानै डकुमेन्ट्स बिनानै सोरबा सासे सानै मोनजानायखौबो दानहोबावबाय बरंस मानो बिदि खालामखो हेमन्त बिश्व शर्मायाबो प्रमद बर' हेमन्त बिश्व शर्मा गोख्रैनो एक्सेप्ट खालामनानै लायाब्ला जों हंग्रामखौ खालामगोन जों हंग्राम सोलिलांगोन 1 मास सोलिगोन जोंनि जिउआ मा जालांगोन जोंनि देहाफ्रा मा जालांगोन जों मिथिया ओरैबायदि जोंनायजों जोङो जेरै अरा ओंखाम सङो जेरै अरा जोंनानै ओंखामखौ फोमोनो जोंनि जिउआवबो जोंनि आत्मायावबो बेफोरबायदि रागा जोंनानै जों दिनै सान्दुं गोसायाव सानब्रै हंग्राम खालामदों सानब्रै दिनैनि दिनाव जोंनो डिमान्ड नांगौ रिप्लाइ नांगौ आरो जोंनो फिननाय नांगौ मोना दिनै 18 बोसोर जाबाय खामानि मावनायफ्रा संनायफ्रा दिनै माने दरमाफोरखौ थिग टाइमाव मासाव मानो सोआ दिनै मालाबा मासाव 1000 सोयो मालाबा मासाव मास मोनसेयाव सोनानै बेसेबां गोबाव 6 मास 7 मास गाहाम थायो गेट फैसाखौनो सोआ बिनिखायनो जोङो गासै ओंखाम संग्रा बिमाफ्रानो दिनै रागा जोंनानै बाहाय जोङो नुजाफैदों आरो बे धरनाखौ खालामदों दिनै जोङो सानब्रै खालामबाय सानब्रै खालामनायनि गेजेरावबो जोङो दिनै एक्सेप्ट खालामाखै जोंनो मोजां खौरांखौ मानो होआखै दिनै हेमन्त बिश्व शर्माया दिनै बियो जोंखौ नांगौबाल' भटनि समाव इलेक्सन समाव जोंखौ बुथुमो दिनै जोंनो बे खामानिखौ मानि थाखाय होदोंमोन बियो बेथनखौ होनो हायाबा बेबायदि बेथनखौ जुदि होनो हायाब्ला बियो बेबायदि खामानिखौ बियो होनो नाङा जोंनो होनो नाङा दा बे दाबिखौ मानिनानै लायाबा फैबाय थानाय समाव बेनिफ्राय माबा मोनसे आरोबाव गोख्रोंसिन माबा मोनसे धरनानि हाबाफारि लागोन नामा लाबावगोन जोङो मास मोनसेखौनो जोङो लाबावगोन जोङो गनायनानै बियो जितु थाबैनो बे दिनैनि सानब्रै मेल खुंनायावबो जितु बियो जोंनो मोजां रिजाल्ट बे फार्स्ट समावनो बियो मोजां रिजाल्ट जोंनो खौरां हराब्ला जोङो आरोबाव 3 दिन जाबावगोन बे मेलखौ जुथुमबावगोन जोङो आरो बेयाव बे प्रग्रामखौ जों खालामबावगोन जों गोख्रों आरो हाबा लाबावगोन जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो गोबां दुखुनि गेजेराव दङ दिनै मानो जोंनि संग्राफोरनि बिमाफोरनि फिसाफोरा लेखा रोंनाङा नामा जोंनि 30 थाखाजों सोरखौ नुखो दिनै बेबायदि खरसा खालामो बे हेमन्त बिश्व शर्माया 30 थाखा फैसा लानानै बाजाराव महरना लानानै गिदिंथों बे मना बुंजासे खरसा मोनोना आलु सेरसेनि बेसेबां दाम पियासा दिनै 80 थाखा केजि जाबाय माइरङा दिनै 50 थाखा केजि जाबाय दिनै जों गरिबफ्रा बेखौ जोङो दरमा मोनाबा मारै बायना जागोन गावनि फिसाफोरखौ जों मारै खांगोन जोंनि फिसाफोरखौ मारै फोरोंगोन जोङो गावनि फिसाखौनो जोङो टिउसन मोनसेबो होनो हाया थिग टाइमाव दरमा बे 1000नि सोरबा कर्मचारि मावनाय नुखो जों हटेलाव काप प्लेट सुयोबानो जोङो 300 थाखा हाजिरा मोनो दिनै जोङो अबावबा न' लिरैबानो जोङो 250 थाखा हाजिरा मोनो दिनै बे हेमन्त बिश्व शर्माया नुवाखै नामा दामफोरखौ दिनै जोङो गाननाय जोमनाय जोङो दख'ना गांसेखौनो जों बायनानै लानो मोना बेबायदि बेथनजों बे 1000 बेथनजों सोरखौ नुखो संसार सालायनाय रावबो हाया दिनै गोबां दुखुनि गेजेरजों गोबां जोंफुनायनि गेजेरजों जों बाहाय ज' खौसे जानानै मेलखौ बेल' नङा अल आसामावनो दिनै गासैबो रान्दनिफ्रा दिनै ज' जादों आरो बे मेलखौ खालामदों आरो जों मावगोन आरो खालामबावगोन जोङो बे मिटिंखौ आरोबाव जोंनो जेसेबां डिमान्डआव जोंनो होआ एसे गोबाव जोङो आरो मास मोनसे जोङो टारगेट लादों बेखौ खुंनो थाखाय जोङो बेखायनो जोङो हेमन्त बिश्व शर्माखौ गुरैयै खावलायदों आङो बे मिडियानि गेजेरजों नाय नोंखौ जोङो इलेक्सनाव चिफ मिनिस्टार खालामबाय देरहाहोबाय नोंहा एसि रुमाव उन्दुनानै दङब्ला जों एसि रुमाव उन्दुवाखै जोङो अराव
संनानै स्कुलाव टाइमाव 9टायाव ओंखारलाङो जोङो 9टानि गेजेरजों मालाबा समाव जों फायखाना फोसाबनाङो मालाबा जोङो स्कुल सारिगिदिं हाग्रा फुनाङो आरो जोङो साफा खालामनाङो दिनै जोङो बे खामानिखौ मावनानै जों गथ'फोरनो टाइमाव संनानै 12:30याव जों ओंखाम खुरनानै होयो दिनै जाहोखांनानै जों थुरसि लथा सुनानै जोङो 3टायावसो सफैयो होमब्ला जों मा हाजिरा मोनगोन जोङो मा बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोननि सायाव माबा राहा लादों नामा जेबो राहा लायाखै जोंनि बिटिआरनि सरकारा जेबो राहा लायाखै जों बिटिआर सरकारा जोंखौ दिनै राहा लानांगौमोन बिसोरबो जोंखौ अननांगौमोन जोङो जेरैबायदि जों गावसोरखौ इलेक्सनाव जेरैबायदि भट होनांगौ जों जेरैबायदि होयोमोन दिनै देरहाबोबाय जोंनि बिटिआर सरकारा मानो खामानिखौ मावा बेफोरखौ नुवा नामा जोंनि बिटिआर सरकारफ्रा बेखौ नुनांगोन नायनांगोन जोंखौ अननो रोंनांगोन दिनै अल ओंखाम संग्राफ्रानो बिमाफ्रानो उदखारिफ्रा दिनै मोदै फसरनानै दिनै गाबै गाबै बिदों दिनै जोंनि बिटिआर सरकारा आखायाव लानांगौ गोख्रोंनो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि